गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, दिनै आं न'आव थानानैनो भिडिअ लाबोनो सानदों। दिनैहाय न'आव रावबो गैया, बेखायनो हारसिं बरिं मोनदों। बेखायनो संनाय खावनायखौनो लाबोनो सानबाय आङो। लोगोफोराबो नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोरा भिडिअखौ नायनानैल' थानाङा, लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हर आरो साबस्क्राइब लाइक खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि अननायाव आंबो जौगालांनो हायो। बारियाव थांनि र' आङो। जोगोनार बिबार नागिरनो थांनि आं, जोगोनार बिबार। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोगोनार बिबारखौ आं मा खालामो। बारियाबो जा हाग्रा गोजा जाबायलै, लेवारल' दाबाथोंलै। लेवार बायाबानो जाबाय। आयौ, माथो जोगोनार बिबारानो गैया। ओइ सेवारसि, हाग्रा गोजाथार लम लमनो। नै बिबारा नै खानोसै आङो। बेखिनिखौ लाबाय। नैबे जोगोनार बिबार आरो नैबेयाव दावदै दैनि दं। नै बेजों एवगोन। जोगोनार बिबारजों दावदैजों एवबा बिराद गोथाव मोनो आङो। लोगोफोराबो माब्लाबा एवनानै जाग्रा, एवनानै जानानै नाय, बिनिफ्राय आंनो खिन्थाहर माबायदि मोनो। आं बिराद गोथाव मोनो लोगोफोर, बिदि एवनानै जानो सम जायो आङो जोगोनार बिबारखौ। जोगोनार बिबारखौ हानानै लानोसै। एसेल' होनांगौ लोगोफोर, बांद्राय होनाङा। बेयाव बारथाम दं, बारथाम। बिराद गरम लोगोफोर, बेखायनो आङो उन्दुग्रा रुमावसो भिडिअखौ बानायफैदों। फांखा लायै लायै गरमथारना, गोलोमजोबो। बेखायनो उन्दुग्रा रुमावसो फैनानै भिडिअखौ बानायदों आङो, फांखा लागायनानै। नै दायो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे। लोगोफोर गासिबो खिन्थाहर, माबायदि नुयो, माबायदि खालामनांगौ, माबायदि नुयो, खोन्थाहरबानो जाबाय। हानायखिनिखौ रिप्लाय हरनो नाजागोन। सामब्राम बानलुखौ एवहरग्रोबाय, जोगोनार बिबारखौ हरग्रोबाय, एरला एरलि दसेनो मोनो। मोनसियानो नै मोनबायानो। मोनबायानो नै लोगोफोर, जानो हासिगोन। बेयो खायला बाथोन जानि। दिनै खायला मोनजाथाराखै, बिराद गोबाव जाबाय। दिनै बाथोन जागोन आं। फ्राम फ्राम एवनानै जाबाबो गाव गोजा मोजां मोनजायो, थेवबो दिनै बाथोन जागोन। बे खायला, बेयो सामब्राम बानलु एवना लाखाजोब्बाय। बेयो फाथो फाजा। मोनसिगोनानो। दुन्दिया ओंखाम संहरबाय, मोनसिगोन। आलु जहलाबो मोनबाय नै। आलु जहल। बन्द' खालामबाय, खोबना दोननोसै। थास' बिबारबो संबाय दाउजों एसे। अमा बेदरजों जानायखौ नुखादोंआनो नोंथांमोना। दिनै लकेल दाउजों जानाय नायबाय, गोथाव नुथारबाय, मोनबाय। बेदरखौ खावसे फाजा एवबाय नै, मोनबायानो। A few moments later. जाखांबाय आं लोगोफोर।
सोरबा नारें जानो गोसो दंबा जोंहानाव फैनो हागोन लोगोफोर। नै नारें फिथाइया गिदिर गिदिर जाबायानो जाजासिगोन। बिफां फांसेयानो बिराद थायो नै गाहाय गाहायावनो। सोर सोर जानो फैयो आंनो खिन्थाहर। नै बिराद थायखादों, गोथावथार जानो। सुमफ्राम फिथाइबो दं नै लोगोफोर जोंहानाव। सोरबाफोर सुमफ्राम फिथाइ जानोबा फै, गोथावथार ओइनो। सोर सोर जायो फैबानो जाबाय। ओइ गोमोन गोमोन जाना दंखायो नै। आरो बैयाव फांसे दं, ओइयावबो। नै लोगोफोर बे फांसेयावबो बिराद दं नै। ओमफ्राय नुवा नुवा जादों फिथाइखौनो नै खाथियावबो दं ओइनो। गोमोन गोमोनथार जाना दं, ओइ गोजौथार बिफाङा। ओमफ्राय दान्दा गोलावजोंसो हाननांगोन। ओइ बेसेबा फिथाइ दं, बेसेबा फिथाइ दंखायो गोजौआव। गोथावथार ओमफ्राय सुमफ्रामा ओइ ससेयावबो। लामायाव दसे जिरायफैबाय आं, न'नि लामायावनो। बिराद मोजां बार नांदों, उन्दुनो ओंखारलायो दलर जिरायनानै थाबाय थाबा। बिराद मोजां बार नांदों आङो। बिराद गरम ना बोथोराबो, बिराद मोजां मोनदों आरो बाराव थानानै। बेसेबा मोजां बारदों आरो बारा।